सोरबा साफा सानैया गोरोन्थि खालामबाय। दा बै गोरोन्थि मावनायखौ गोरोन्थि मावलांनायखौ माने नैबे इयुन जेनेरेसननि लाइमोनफोरनि सायाव होखारबा जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। गोबां आरो बिदिनो ओंखारबोबाय थागोन। जों जुदि बे थिंकिंखौनो जों लाबाय थायोबा, बे सिन्थाखौनो जों लाबाय थायोबा। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ सिनायनानै हमखाबाय जानांगौ। दायो पिंकि बसुमतारी सिस्टारनि सायाव ससियेल मिडियाआव गोबाङानो गुबुन गुबुन रोखोमनि बाथ्रा बुंगासिनो दङ। थ' बेनि सायाव दुलाल आदाया फंनैसो जोबोद मोजां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों, जेराव दानि सेंग्रा सिख्लाफोरा नेगेटिभ थिंकिंखौ गारनांगौ होननानै बुंदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव मोनसे नेगेटिभ माइन्डसेट हाबनानै थाबाय। जोङो बे नेगेटिभ माइन्डसेटखौ जोङो बोखारनांगोन, बेखौ जोङो जालदाब जुलदाब गारनांगोन रायजो राजा नोंथांमोन। मानोना जोंनि बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्ला माने जाखांफुनाय माने फैबाय थानाय माने इयुन जेनेरेसना गोबां माने टेलेन्टेड, गोबां माने गोरों आरोना। दा बे गोरोंनि थाखायनो जोंनि बर'नि हारिमु, कालचार, हेरिटेज आरो ट्रेडिसनेला मुलुगाव सिनायथि मोनजानो थांगासिनो दं, मुलुगाव मिथिजानो थांगासिनो दं आरो प्रम'सन जानो थांगासिनो दं। दा नोंथांमोना नुनो मोनदों बावैसो सिगां माने जोंहा पिंकि बसुमतारीनि बिफाया जेब्ला भटनि थाखाय आर'ज गाबदोंमोन, खावलायदोंमोन रायजो राजाफोरखौ, बै समाव गोबां मानसिफ्रानो गोनो गोथो जादोंमोन, गोबां सन्देह जादोंमोन आरोना। पिंकि बसुमतारीया बर' रोङोना रोङा, रायज्लायनो रोङोना रोङा, नैबेबायदि मोनसे सन्देह जादोंमोन। नाथाय जोङो दिनै नुनो मोनबाय पिंकि बसुमतारीनि गेजेरजों जोंनि बर'नि हारिमु, राव थुनलाइ, कालचार, हेरिटेज, ट्रेडिसनेल लेंगुवेज आइडेन्टिटिया मुलुगाव गोसारनो थांगासिनो दं, गोसार जानो थांगासिनो दं, मिथिजानो थांगासिनो दं आरो जौगानो एबा प्रम'सन जानो थांगासिनो दं। थ' बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि नेगेटिभ माइन्डसेटआ बेबायदि। सोरबा गोरोन्थि खालामलांबाय, सिगाङाव साफा सानैया गोरोन्थि खालामबाय, नाथाय दिनै बैसोरनि गोरोन्थिनि साजाखौ, बैसोर मावलांनाय गोरोन्थिनि साजाखौ दिनै जोंनि इयुन जेनेरेसन, जिथुनाखि जोंनि टेक्न'लजि मुगानि ग्लबेलाइजेसन एन्ड टेक्न'लजि साइन्सनि मुगायाव जोंनि लाइमोनफ्रा गोबां दावखोबोगासिनो दं। दा जोङो बेखौ मुगैबा जानाय नङा, जोङो नेवसिबा जानाय नङा, जोङो इगनर खालामबा जानाय नङा। मानोना जों मदद खालामनांगोन आरो मदद खालामलायब्लासो जोङो जोंनि राव, हारिमु, थुनलाइ, जोंनि सिनायथिखौ मुलुगाव गोसारहोनो हागोन आरोना। थ' मोनसे हारिखौ मुलुगाव सिनायथि होनायनि गुबुन राहा गैया। नैबेफोरबायदि जिथुनाखि नोंथांमोना नुगासिनो दं मडेलिं, नङा होमबा, मडेलिं, फेशन, नैबेफोरनि गेजेरजों नोंथाङा नुनो मोनबाय सिख्रि बागुरुम्बा मोसानाय नुनो मोनबाय, सिख्रि बायदि बायदि हारि, बर'नि कालचार, बाथौ धोरोमनिफ्राय लानानै बर'नि गुबै राव, हारिमु, धोरोम, थुनलाइ गासैखौबो लानानै मडेलिं, फेशन खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थ' बेनि गेजेरजों बियो फोरमायदों बे बर' जाथिया दिनै फावसायनानै थायाखै, उन जानानै थायाखै, बियो फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो बे गोरोन्थि साननाय, नेगेटिभ साननाय, बे माइन्डसेटखौ जोङो जालदाब जुलदाब गारनांगोन रायजो राजा नोंथांमोन। सोरबा साफा सानैया गोरोन्थि खालामबाय। दा बै गोरोन्थि मावलांनायखौ माने नैबे इयुन जेनेरेसननि लाइमोनफोरनि सायाव होखारबा जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। गोबां आरो बिदिनो ओंखारबोबाय थागोन। जों जुदि बे थिंकिंखौनो जों लाबाय थायोबा, बे सिन्थाखौनो जों लाबाय थायोबा, माने देरहाहोखांबा देरहानायनि उनाव गुबुन जाथिजों हाबा जायो, बे खोथाखौ जोङो जुदि लाबाय थायोबा, माइन्डसेटआव जों लाबाय थायोब्ला, मोनसे समाव बर' हारिया माने गोजौआव थांनांगौआ, जौगानांगौआ, प्रम'सन जानांगौआ माने डिसिप्लिन गैयै, आब्रुथि गैयै बेबायदि जाहैगोन, मोनसे गाहायावसो थांगोन आरोना।
दा बे समाव आङो सानदों सिन्था खालामदों माने गुबुन जाथिया खोब मिनिदों बायदि मोनदों आरोना जों जे कमेन्टआव खालि नेगेटिभल' लिरदों कमेन्टआव भट होनो नाङा ना भट होनानै लाब गैया ना गोबां माने नेगेटिभ कमेन्ट लिरदों गुबुन जाथिया फरायनानै गोबां मिनिदों बायदि मोनदों आरोना जोङो मिनिजादों आरोना गुबुन जाथिजों नै बर'आ माने गावजों गावनो खौसेथि गैया बेफोरबायदि आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बर'जों बर' रावजों बर'नि हांखोजों कमेन्ट लिरदों माने लिरब्ला गुबुना मोनथिनाय नङा बे नङा माने आजिखालि मा गासिबो माने ट्रेन्सलेट खालामनो हानाय जाजोब्बाय अरिजिनेल जेनुइन लेंगुवेजाव नायनो हानाय रावाव नायनो हानाय जाजोब्बाय थ' गुबुना नायनानै मिनिदों बर' हारिया जे खौसेथि गैया बेखौ नैबेफोर कमेन्टआ फोरमायदों आरो कमेन्टनि गेजेरजों थ' रायजो राजा नोंथांमोन जोङो बेबायदि नेगेटिभ माइन्डसेटखौ जोङो गारहरनांगोन सोरबा गोदोआव सिगाङाव मावलांनाय गोरोन्थि मावलांनायनि फिथाइखौ जोंनि नैबे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव जोङो बेखौ दायखौ जोङो होनो हानाय नङा होनाया मोजां जानाय नङा थ' आं बेखौ खावलायबाय